Hi guys, बेलासिनि नोंथां बयनोबो आंनि अननाय आरो मोजां मोननायखौ बरायहरनाय जाबाय। आंनि बे इउटिउब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनायजों लोगोसे आं दा मोनसे भिडिअ फिसा लाना फैदों। नोंथांमोना नायलांबाय थादो। आं दा थांगोन मैसुर सिटि बास स्टेन्डआव। आं दा ओंखारबाय नै ओंखारबाय थाथ' होमबा दे। आं दा बिल्डिंनिफ्राय ओंखारबाय। आं दा ओंखारबोबाय। लोगोफोर आं सफैबाय दा बास स्टेन्डआव। नेगासिनो दं आं। सासे लोगोखौ नेगासिनो दङ। दासिमबो फैया, बबेसो फैगोनथाय। आं दा गारि बारस'नोसै। माबायदि नुदों लोगोफोर? अन्नानै कमेन्टआव खोन्थाहरदो जायगाया। जों थांगासिनो दङ रुमाव। सिख्लाफ्रा संनाय साफा साफाथार लाइन जरा जरा मोनानायखाय बारा मोजां नुवासै लोगोफोर। भिडिअखौ मोजां मोनदोंबा साबस्क्राइब कमेन्ट खालामनो दाबाव।